खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों जिएसपि दोलोनिफ्राय नब सरेनियाया गावनि नमिनेशनआ रेजेक्ट जागोनखौ मोनथिखानानै हनसियाम दास आरो बेनिता डेकाखौ नमिनेशन साबमिट खालामहोदोंमोन। मैया हनसियाम दासनि नमिनेशनखौ बोखांना लाफिनो आरो बेनिता डेकाया गेलेगोना रोखा जाबाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों नब सरेनियाया माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। 2009 मायथाइयाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ सरनियानि हेंथायै केस होदोंमोन। नाथाय प्रमिला रानी ब्रह्मनि मन्थ्रि जानाय समावनो ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन आफादफोरजों सावरायलायनानै बिथांमोनाबो बर' हारिनिनो मोनसे बाहागो होननानै बर' कसारीनि मुङाव फोरमान बिलाइखौ होनाय जादोंमोन होननानै बुङो नब कुमार सरनियाया। बिसायख'थिनि उनाव बे जाथायखौ लानानै चेलेन्ज खालामफिनगोननि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। नब कुमार सरनियाया मख'नो गोनांदि बे बारनि एमपि इलेक्शनाव बेनिता डेकाखौ जेरैखिजाया देरहाहोनानै दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय गासैबो बेबस्थाखौ नब कुमार सरनियाया लागोन। थासारिखौ नायोब्ला बे बाराव बिथांमोना देरहानाय नङा बायदि मोनो। नाथाय आगोलनि समफोरावबो बिसायख'थि फोसावदिंनाय समाव बिपिएफ इउपिपिएल दोलोजों लोब लोब रायजोफोरा बाहागो लाबोदों आरो देरहानायनि आसाखौ खालामदोंमोनब्लाबो नाथाय नब कुमार सरनियाखौसो आसा गैयै बायदि नुयोमोन। नाथाय बिथाङानो खननै देरहानानै एमपि जाबोदों। बर'फोरा गावनिल' भटजों देरहानाया गोरलै नङा बे रोखा आरो जिएसपिनि बिजाथिखौबो फेजेननाया एसेबां गोरलै नङा बेबो रोखा आरो बर'फोरा खौसे जानानै सासेल' बिजाथिखौनो मदद खालामनो हागोनाबो एसेबां गोरलै नङा बेबो रोखा। गासैबो दोलोआनो देरहानांगौनि मिजिंखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो। देरहानाय जेननाय गासैबो रायजो राजानि आखायावनो। आसा खालामो जायानो देरहाया मानो रायजोनि मोजां खामानि मावनो हाथों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गासै 19 बिजाथिफोरा गेलेगोना रोखा जाबाय होनना जिल्ला बेंगिरिया खौरांनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोन्दों। गासै 16 बिजाथिनि गेजेराव नब सरेनियानि नमिनेशनाथ' रेजेक्ट जाखाबाय। 3आ बोखांना लाफिनबाय। दायो 19 बिजाथिया 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गेलेगोना रोखा जाबाय होननानै जिल्ला बेंगिरिया फोसावनानै होदों। टिउकनि महारागावनि राजा लामायाव गिख्रंथाव जाथाय। टिउकनि महारागावनि राजा लामायाव गंसे नेन' गारिया गिख्रंथावै अर जोंब्लावदों। खारबाय थानाय नेन' गारिनि सिङाव दङमोन नखरसेनिनो सुबुंफोरा। खारबाय थानाय समावनो हरखाबै ब्लाव ब्लाव जोंब्लावदों नेन' गारिया। गारिनि सिङाव जिरायनानै थानाय नखरनि गासैबो सुबुङा खुनुरुखुम गारिनिफ्राय ओंखारनानै खारग'नो हायो होनना खौरां मोन्दों। उनाव अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो नाथाय गारिया खामनानै खावसे बाहागोआनो सेवहांगार जानायखौ नुनो मोन्दों। मा जाहोनाव बेबायदि हरखाबै अर नांखो बिनि जाहोनखौ रोखायै मिथिनाय जायाखै। रायजोआव घुस लानानै हमजानाय जाथायफोरा आसामाव जाफ्लेबाय थायो। जेसेबांनो स्ट्रिक्ट खालामदों घुस लानानै खामानि मावनाया बांसिनसो जानायखौ नुनो मोन्दों। कामरुप जिल्लानि नगरबिरायाव सासे लट मण्डलआ घुस लानानै हमजाबाय। मिथिनाय बादिब्ला अनुप कुमार चौधुरी मुंनि लाट मण्डलआ घुस लानाय समावनो सिएमनि भिजिलेन्स दोलोआ हमनो हादों होनना खौरां मोन्दों आरो लोगो लोगो अनुप कुमार चौधुरीखौ ग्रेप्तार खालामनाय जाबाय होनना खौरां मोन्दों। थांनाय 10 बोसोराव बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि गोरोन्थियावनो एमपि मासिखौ खोमाना लानांदोंमोन। बे बारनि एमपि बिसायख'थियाव माहारिनि गासैबो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ खौसे जानानै देरहाहोनो थाखाय इउपिपिएल दोलोआव रोजा रोजा रायजो राजाफोरा जगदान खालामदों होननानै बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। 10 बोसोर खोमाना लानांनाय मासिखौ मोनफिननो थांगासिनो दं। बेखायनो रायजो राजाफोरा खौसे जानानै जयन्त बसुमतारीनो भट होनो खावलायदों सिएम प्रमद बर'आ। सनितपुर लकसभा समस्तियाव नौदुवार भट केन्द्रआव एमएलए पद्म हाजरिकानि दाबि धुमखि खालामनानै भट लानाय जाथाया सोराङाव फैदों। नौदुवार भट केन्द्रआव अपेनलि रां राननानै होदों पद्म हाजरिकाया। मख'नो गोनांदि वमेन हेल्प डेस्कनि मावथि सालमा सुल्तानानि फोरमायनायनिफ्राय मोनथिनो हानाय बायदिब्ला थांनाय
फार्स्ट पेजनि बिसायख'थियाव नौदुवार भट केन्द्रआव माखासे गुन्दागिरिफोरखौ लानानै अपेनलि रां राननानै होदों पद्म हाजरिकाया। साफायाव 500 रां राननानै होदों आरो भटखौ होमारदोंना होमाराखै बेनि प्रुफ हिसाबै भिडिअ खालामनानै दिन्थिनांदों रां लाग्राफोरा। वमेन हेल्प डेस्कआव बिबान मोननाय सालमा सुल्तानाखौ पद्म हाजरिकानि गुन्दागिरिफोरा गंसे रुमाव दर बन्द खालामना सोना दोननायाबो सोराङाव फैदों। पद्म हाजरिकानि माखासे गुन्दागिरिफोरजों लोगोसे सासे पुलिसआबो आखाइ दं होनना सोराङाव फैदों। सालमा सुल्तानाखौ फासायनो थाखाय बरघाट आउटपस्टनि आइसि आलिम उद्दिन मुंनि पुलिसआ सालमा सुल्तानानि न'आव ड्राग्स दोननानै एरेस्ट खालामनो नाजादोंमोन। सालमा सुल्तानाखौ बे जाथायनि सायाव सालमा सुल्तानाया एजाहार दाखिल खालामदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगां फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइ महरै चिरांनि बिजनीयाव थानाय पानबारि बड'सा एकाडेमिया आसामनि गेजेरावनो गोजौ थाखोआव जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि पानबारि बड'सा एकाडेमिया थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ मोननो हाबोदों। देग्लायनि बावैसो सान सिगां फोसावनाय मेट्रिक आनजादाव पानबारि बड'सा एकाडेमिनिफ्राय गासैबो मेट्रिक लिरनाय फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जाजोबनो हादों होनना मिथिनाय जादों। फरायसालिनि गोरायुं अर्जुन बर'आ मिथिहोनाय बादिब्ला पानबारि बड'सा एकाडेमिनि गासै सा 29 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन। बेनिनो गासैबो फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों होनना फोरमायदों। सासे फरायसाया डिस्टिंक्शन मोननो हादों आरो सा 14 फरायसाफोरा स्टार लानानै उथ्रिसार जानो हादों होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। थांनाय साननि सिगां दुलाराय बाथौ गौतुमा बे बारनि एमपि बिसायख'थियाव क'क्राझाराव बि.पि.एफनि बिजाथि खाम्फा बरगयारी आरो दरं उदालगुरियाव बि.पि.एफनि बिजाथि दुर्गादास बर' मोन्नैबो बियाबआव बि.पि.एफ दोलोखौ मदद खालामगोन होननानै मोनसे समनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारीया फोसावना होनायनि सायावनो सोलिफु दुलाराय बाथौ गौतुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि लक्षीराम बसुमतारीया रोखा खालामना होदोंदि कान्तेश्वर बरगयारीया प्राइमारि लेभेलनिबो सोद्रोमा नङा आरो जिल्ला आफादनिबो सोद्रोमा नङा। थांनाय 2014 मायथाइयावनो बिथांनि फोसावदिं नेहाथारि बिबाना जोबदों। नाथाय आथिखालाव कान्तेश्वर बरगयारीया दुलाराय बाथौ गौतुमनिफ्राय गावनानै गावनि ओनसोलनिल' बाथौ सिबियारिफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गौतुमनि मुं लानानै पलिटिकेल स्टेटमेन्ट होनाया गनायजाथाव नङा होननानै बुङो सोलिफु दुलाराय बाथौ गौतुमनि फोसावदिं नेहाथारि लक्षीराम बसुमतारीया। दुलाराय बाथौ गौतुमा बबेबा मोनसे दोलोखौ मदद खालामनायनि बाथ्रा सानाखै आरो राजखान्थिनि बाथ्रा सानाखै होनना रोखा खालामनानै होदों। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै सानफ्रोमबोनि थाखाय खौरां लानो थाखाय बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।